बे समाव स्टुडिअ दं आं जेंग्रें नार्जारी। बारग' एनडिएफबि गोख्रों बि उल्ला डिपुटि सिअ'आ जोबथेसालिनिफ्राय उदां जाबाय। गोबाव समनिफ्रायनो गावखौ बावसोमनानै बर' हारिनि थाखाय आखायाव हाथियार लानानै हाग्रायाव थानानै बर' हारिनि रैखाथि आरो थामोनथानि थाखाय जुजिबोनाय बारग' एनडिएफबि बि उल्ला बिथाङा थांनाय 2000 मायथाइनिफ्रायनो गावनि बिसि आरो फिसाफोरखौ गालांनानै गोबाव सम बिग्रायारि आफादाव थानानै खामानि मावदोंमोन। बिथाङा गोबाव सम हाग्रायाव थानायनि उनाव 2015 मायथाइयाव एनआईए नांनानै जोबथेसालियाव 7 बोसोर जोबनानै दोनजायो। बिथाङा आफादाव डिपुटि सिअ बिबान मोननायनि उनाव गोबां बर' हारिनि रैखाथि आरो थामोनथानि थाखाय जुजिबोनाय समावनो जोबथेसालियाव जोबनानै दोनजायो। बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायनाय बादिब्ला दिनैसिम जोबथेसालियाव थानानै गबोदोंब्लाबो बर'नि मोनफ्रोमबो आयदानि दैदेनगिरिफोरा जोबथेसालियाव जोबनानै दोनजाब्लाबो खबर लाजानो मोनाखै होननानै खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। दानिया फैदो बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायदों आबुङै मिथिना लानि। आं ससियेल मिडियानि थाखाय आंहा रोजा रोजा साबायखर थाबाय आरो आङो सासे आफादनि केडार। आङो 2000 सनाव आङो बायहेरायाव न'निफ्राय ओंखारलांदोंमोन आरो 2002 आव आङो ट्रेनिं लानानै आङो आफादनि केडार जाहैदोंमोन। दा नाङै नांबोनानै आङो माखासे लामायाव बहुद जेंना मोनबोदों आरो मोनबोसेयाव आङो होमबाबो आङो जाथिनि थाखाय नांसोमबोदोंमोन। खिन्थु जोंहा दिनै आरो बबे जायगायाव हमजाया? 2015 आव आङो हमजादों आरो 2015 आङो जानुवारि 14 थारिखआव आं हमजादों। आं बे समाव आङो कहिमायाव दंमोन आरो कहिमानिफ्राय आंखौ एनआईएआ हमदों आरो एनआईएनि आखाइनिफ्राय आङो जोबथेसालियाव आङो 7 बोसोर आं खाथिनांबोदों। आंखौ 7 बोसोर पानिश होदों आरो 7 बोसोरनि उनाव आङो दिनै उदां जाबोदों। आंखौ जेरैबायदि सरकारा पानिश होनांगौ आंखौ होबाय। खिन्थु आंहा दिनै जेलनिफ्राय आं उदां जाबोबाय। आंहा बिनि थाखायनो आंहा जोबोद गोजोननाय थाबाय। आरो हमजानाय समाव नोंथाङा मा एनडिएफबिनि नोंथाङा मा बिबानाव दंमोन नामा? हमजानाय समाव जाहैबाय आङो एनडिएफबि थाखाय आंहा डिपुटि सिअ'आव आं दंमोन। खिन्थु आंहा डिपुटि सिअ'आव आं दंमोन। आङो साउथार्न कामान्डआव आं दंमोन धुब्रियाव। खिन्थु आङो न'आव थाहैनाय समावनो आंखौ एनआईएआ खादों। आङो खानायनि थाखाय आङो 7 बोसोर दुखु खस्थ' आङो जेलाव सैनांदों। दिनैसिम जेलाव जोङो 63 जन मानसिया दिनैसिम जेलावनो दङ। खिन्थु जेलाव 63 मानसिनियाव दुखु खस्थ' बहुद दंबावो। बे दुखु खस्थ'खौ रायजो राजाया जुदि खौसे जानानै जुदि रायजो राजाया बा गासिबो रायजो राजानि साननाय हनायफ्रा मोजां जानानै गासिबो रायजो राजानि बा बर' दैदेनगिरिफ्रा ज' जानानै जुदि बिसोरखौ खावलायाबा, बिसोरखौ हांख्रायाबा बा बिसोरखौ माबा मोनसे खालामाब्ला बिसोर जोबथेसालियावनो हयथ'बा थैनो गोनां जागोन बा हयथ'बा जोबथेसालियावनो बिसोर फासिबो होजानो गोनां जागोन बा जोबथेसालियावनो हाराबो गारबोनो गोनां जागोन। आरो आं रायजो राजानिसिम मोनसे खावलायनाय थाबावो आरो बर' दैदेनगिरिनिसिम मोनसे खावलायनाय थाबावो। बिसोरखौ दिनैसिम जोंखौ 7 बोसोरसिमाव रावबो बर' लिडारफ्रा रावबो एनडिएफबि जानानै रावबो एनडिएफबि जेलाव थांनानै रावबो लिडारफ्रा बर' रायजो राजानि लिडारफ्रा रायदावहैयाखै। आंहा बिनि थाखाय एसे दुखु मोननाय दं। आं बेखौ खावलायो रायजो राजानि दैदेनगिरिनिफ्राय बा एनडिएफबिनिफ्रायबो बा एनडिएफबि गासिबो लिडारफोरनिफ्रायबो आङो बेखौ खावलायो। आंहा बेखौ खावलायनाय फैबाय आरो बिसोर दिनैसिम बर' लिडारफोरनिफ्राय मोनसेल' खोथा बिसोरखौ थांनानै बा नायनानै सुलुग लानांगौ, रायदावहैनांगौ। आंहा बिनि थाखाय जोबोद हांख्रायनाय थाबाय बा आङो जोबोद गोजोननाय थाबाय। नोंथांजों लोगोसे सोरबाफोर आरो जेलनिफ्राय गनांगौ
गनांगौ मानसिफ्राथ' बहुद गोजानाव दा सानना नायोब्ला आरो नोंथांजों लोगोसे सोरबाफोर गबोफादों आंनिफ्राय आंनिसिम बुंनाय आंजों लोगोआव आं हारसिंल' गबोदों आं हारसिङै फैदों जेलनिफ्राय आंखौ हारसिं गोदाव सोराव आं फैदों आंखौ रावबो लिडारफ्रा खबर लायाखै आरो रावबो आंखौ बख'नो थाङाखै आङो हारसिं खालास जाबोदों आङो हारसिंनो जेलनिफ्राय उदां जाबोदों NDBS आव मैखोम दैदेनगिरि हिसाबै सोर दंमोन नोंथांजों लोगोसे नोंथांनि खामानि मावनाय समाव आंजों खामानि मावनाय समाव मैखोम दैदेनगिरि हिसाबै बि सावरायग्रा दंमोन बि फेरेंगा दंमोन आरो फार्स्टआवहाय दंमोन जोंनियाव बि माबा दंमोन मा होनो संबिजित दंमोन संबिजितखौथ' मा होनो गेजेर ससेनिफ्राय बियो आफादनिफ्राय गावनानै थांनाय जाबाय जों बेखौथ' जों जेबो बुंनो हाला जोंहा बेखौ दुखु मोननांगौबो जेबो नङा आरो बियो जाहैबाय जोंनि बर' जाथिबो नङा जाहैबाय ओंखायनो जोङो बेखौ दुखु मोनाबो आरो जों बेखौ जोबोद गोजोननायसो होनांगोन बियो बर' जाथिनि थाखाय बिराद गोबाव मावबोदों आरो बर' जाथिखौ बियो दिनैसिमबो गाज्रि मोना NDBS आव नोंथाङा मा मुं मिन्थिजायोमोन NDBS आव आंखौ उरला होननानै मिथियोमोन नैबे समाव बिटिआर सरकार बा आसाम सरकारनि सायाव नोंथाङा नोंथांनि लाइफनि थाखाय माबाफोर बुंनांगौ दं नामा आंनि बुंनांगौआथ' बिटिआर सरकारनि लाइफनि थाखाय जोंहा मोनसे रिहाबिलिटेसन होननाय मोनसे दंमोन बेखौ जेलाव थाग्राफोर बा बाहेरायाव थाग्राफोरखौ मोजाङै नायनानै जुदि होयोब्ला मोजांमोन दा होगोन ना होआखै आंथ' जेबो मिथिया दिनैसिमाव आं जेबो मिथिया नोंथांनि मुङा रिहाबिलिटेसनाव गाखोना गाखोयाखै नोंथाङा मिथिया आं बेखौ जेबो मिथिथ'वा दिनैसिमहालागै दा बेखौ आङो आरो लिडारफोरखौ आङो दिनैसिम बबेयाव दङ आं बेखौबो जेबो मिथिया दा आङो सानसे साननैनि उनाव आं खबर लागोन आरो गावसोर खबर लायोबाथ' मोजांसै गावसिनि खोथा नोंथाङा जेलनिफ्राय उदां अख्राङाव फैनाय लोगो लोगो अबेबा राजखान्थि आफादजों थानानै खामानि मावगोन ना सरकारजों थानानै खामानि मावगोन ना बिब्दि थानानै खामानि मावगोन रायजो राजानि जानानै आङो आंनि साननायाव सोरबा राजनितिकजों बा सोरबा माबाजों आङो थाफानोबो सानथ'वाखै आङो रायजो राजाया जेरै थाङो आं बेजोंनो थांफानो सानदों आरो रायजो राजाया जाखौ मोजां मोनो आंबो बेखौनो मोनगोन होननानै आंहा बिदि साननाय फैदों आरो नोंथाङा गोबाव सम जोबथेसालियाव थानायनि उनाव दिनै न'खराव सफैसेयाव आंनि गोसोआव बिदि जोबोद गोजोननाय मोनदों आरो जोबोद उदाङै मोजां मोनदों गामिनि रायजो राजाखौ आं लोगो मोनफिननानै आं जोबथेसालिनिफ्राय फैनानै आंहा जोबोद गोसोखौ उदाङै मोजां मोनदों रन्जन दैमारिनि सायावथ' जोंथ' मा बुंगोन रन्जन दैमारियाबो सासे चेयारमेनमोन बर'नि मोनसे गायसनगिरिमोन जोबोद गोबाव नांबोदोंमोन खिन्थु जों सिगाङाव लोगो मोनाखैमोन खिन्थु जों जेलाव लोगो मोनदोंमोन खिन्थु होनब्लाबो होननायनि जोंहा मोनसे खोथा दङ जोंना आफादानो आलदा आलदा जानाय हिसाबै जेलावबाबो माने इसिबां मोजां गुरुत्व गोनां आं रायलायनाय मोनाखै आरो रायलायनायबो जायाखै आरो जोङो मोजांबो खबर लालायनाय जायाखै खिन्थु दिनैसिमाव जोङो मोजां सावरायलायनायबो जायाखै दा बेनिखायनो आंहा जेबो बुंनांगौ बिनि थाखाय बुंनांगौ गोनांथि गैया गनांगौ जेलाव थाग्राफोरखौ बर'आ राजनितिकआ बरननांगौ गासिबो रायजो राजाया समादान खालामनांगौ जेलाव थाग्राफोरखौ रायजो राजानि सायावसो थाबाय जेलाव थाग्राफोरनि जिउआ गोबाव सम नोंथांनि फिसाया NDFB मोनसे बिग्रायारि बर'नि हान्जायाव दंमोन गोबाव सम जेल जादों नोंथांनि फिसाया दिनै न'आव सफैफिनबाय नोंथाङा माबायदि गोजोननाय मोन्दों आंथ' जोबोद गोजोननाय मोन्दों मानो होनबा 7 बोसोर जेलाव थानायाव आं गोबां थाखा फैसानि थाखाय खस्थ' मोन्दों बिसिनि NDFBनि दैदेनगिरिफ्राबो न'खराव जोंनो फैसा थाइसेबो सहाय होआखै आरो बिसिनि दैदेनगिरिफ्राबो जेलाव नायनानै बिसोरखौ मदद होआखै जेसेबांनाखि उकिलफोरनो फैसा होनांगौ जादों आं बेखौ न'निफ्राय होदों नोंथांजों दिनै नोंथांनि फिसाया लोगो मोनफैबाय मोखांजों मोखां नुलायबाय बेनि सायाव माबाफोर बुंबावनांगौ दं नामा आंहाथ' दा बुंनांगौआ बेनो जोंहा बिसि फिसाय मिलायनानै संसार जालांनांगौ गथ' गथायखौ फोरोंनांगौ बेनो आरो नोंनि फिसायनि रिहाबिलिटिनि थाखाय आसाम सरकार बा भारत सरकार
बा बिटिआर सरकारनि सायाव माबाफोर बुंनांगौ दं नामा? बेखौथ' रिहाबिलिटेसनखौथ' मोननांगौमोन दा बेना जेलाव थाग्राफोरना बिसिनि रिहाबिलिटेसनखौ जेलनिफ्रायनो खालामगोन होन्दोंमोन दा बिसिना जेलाव थाग्राफोरना नामानो गैया जोङो दा बेफोरखौ रायज्लायनो माखासे दैदेनगिरिफोरजों आङो समाव फन बुयो फन बुबाबो बिसोरो समाव हमो समाव हमा बिसोरो बिसिना जाखाजोबगोन होननानै बुङो आरो बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बासबारि रेन्ज बेकि जंगल उड्स रिजर्ट मानास नेशनेल पार्क बे समायना रिजर्टआव नोंथांमोना बर'नि ट्रेडिशनेल फुड्स गोथाव अमा बेदर सावनाय एवनाय लकेल दाउ बेदर बोरमा बेदर बायदि बायदिफोरखौ मोनजानायजों लोगोसे बाहेरायाव थानो थाखाय टेन्टनि सुबिदा दङ बन फायार जिप साबारि राफ्टिं एलिफेन्ट राइड टि गार्डेन वाक आलादा आलादा एसि गोनां खथानिबो सुबिदा दङ बे सुबिदाखौ लानो थाखाय नैबे नाम्बाराव फन खालाम 9101749562 एबा 9707614012 आरो 98648327734